Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel. फैलाव बसुमतारी। गुवाहाटी डिस्ट्रिक्ट UBPO लाबोनाय अनसुंथाइ बरबारिनि ट्रिपाल माइरं दालि थाव आलु ट्रिपाल सार नोंथाङा गुवाहाटी UBPO नि जाना फैखो नामा? आङो बर' कसारी कल्याण साहित्य सासित परिषदनिफ्राय फैदों। जागोन ना? औ सार माबा माबि लाबोनाय नुदों आङो जेनेबा আমি बर' कसारी कल्याण साहित्य सासित परिषदर লগতে সংযুক্ত बर' গণমঞ্চৰ তৰফৰ পৰা আমাৰ গুৱাহাটী বা কামৰূপ মেট্ৰ' ডিষ্ট্ৰিক্ট আৰু কেন্দ্ৰীয় কমিটি সংযুক্ত বৰ' গণমঞ্চ আৰু আমাৰ বৰ' কছাৰী কল্যাণ সাহিত্য সাহিত পৰিষদৰ তৰফৰ পৰা এই যি মানে কি কয় ৰিলিফ কেম্পত থকা তেখেতসকলৰ কাৰণে আমাৰ যি সামৰ্থ্য অনুযায়ী আমি টাৰ্পলিন চাউল দালি মিঠাতেল আলু ইয়াৰ লগতে দুই এটা সৰু সৰু বস্তু কিছু আমি যোগান ধৰিবলৈ বা লৈ আনিছোঁ। যোৱা 13 তাৰিখৰ পৰা আজিৰ তাৰিখলৈকে যিখিনি কষ্ট তেখেতসকলে ভুগি আছে কি নাম আছিলে শিলহাকু বৰবাৰী বাথৌপথ এই বৃহৎ এলেকাৰ সমূহ ৰাইজে যাতে মিলা প্ৰীতিৰে ঐক্যৰে এই সকলোবোৰ ভগাই লয় তাকে আমি কামনা কৰোঁ। স্যার এওঁলোকে কৈছে কি আমি মৰি গেলেও এইখিনি জায়গা এৰি নিদিও আৰু আমি ইয়াতে জন্ম হৈছো আমাৰ ইয়াতে ৰেশন কাৰ্ড আছে ভোটাৰ লিষ্ট আছে কাৰেণ্টৰ বিল পৰ্যন্ত আছে তা ইহঁতে কৈছে কি আমাক যদি বেলেগ জায়গাত লৈ যায় আমি এইটো জায়গাত নাযাওঁ আপোনালোকে BKWC যেহেতু কি এইখিনি এৰিয়া BKWC ত পৰে আপুনি কি কয়? মই ভাবো সকলোবোৰ নিৰ্ভৰ কৰিব আমাৰ চৰকাৰ সদস্যৰ ওপৰত। চৰকাৰে যদি আমাৰ ৰাজ্যিক চৰকাৰে যদি সদিচ্ছ থাকে সকলোবোৰ আইনগতভাৱে ঠিক হৈ যাব। আপোনালোকে BKWC ৰ EM হিচাপে আপোনালোকে ডিমান্ড কৰিব পাৰিব নে কি এওঁলোকক এইটো জায়গাতে ৰাখক? নহয় আমি কামনা কৰোঁ ইয়াতে কি কয় চৰকাৰে তেখেতসকলক মানে ৰাখিব লাগে এইখিনি যেটো আমাৰ BKWC ৰ পৰা আমাৰ আহ্বান মেমৰেণ্ডাম কৈছে আমাৰ অনুৰোধ চৰকাৰৰ ওচৰত আপোনাৰ ফালৰ পৰা কওক যে আপোনালোকে ইয়াতে মাটিটো পাব ইয়াতে থাকিব পাব হেনেকৈ আপুনি কিবা ক'ব পাৰে? মই অলপ আগতে কৈছো এই সকলোবোৰ চৰকাৰৰ সদিচ্ছাৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব আইনগত দিশত কেনেকৈ আগবাঢ়ি যায় নিছে চৰকাৰে ইয়াত যাৱতীয় মানে বিহিত ব্যৱস্থা ল'ব। মই ভাবো সকলোবোৰ ঠিক ঠাক হৈ যাব। স্যার ইহঁতে কৈছে কি প্ৰশ্নটো ডাবল হৈ যায় ইহঁতে কৈছে কি আমি মৰি গেলেও ইটো জায়গাৰ পৰা নাযাওঁ বেলেগ জায়গাত ভাল জায়গা দিলেও আমি নাযাওঁ সেইটো ক্ষেত্ৰতহে আপোনাৰ স্পষ্ট এটা এনসাৰ লাগে। স্পষ্ট আমি তেখেতসকলক আমাৰ কাউন্সিল তৰফৰ পৰা আমাৰ সংযুক্ত বৰ' গণমঞ্চৰ পৰা তেখেতসকলৰ যি সিদ্ধান্ত ইয়াৰ ওপৰত আমি নকওঁ তেখেতসকলে যি সিদ্ধান্ত লৈছে নিশ্চয় সকলোবোৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ইয়াত আছে তেখেতসকলে সমিল মিলে এই সিদ্ধান্ত স্পষ্টভাৱে তেখেতসকলে এইটো মানে সিদ্ধান্ত এইটো আমি সন্মান জনাওঁ। থ্যাংক ইউ স্যার। সাদাদের নারখে বসনা দं बिसोर सिङाव आलासिफोर जिरायदों ओमफ्राय सार नोंथाङा UBPO नि प्रेसिडेन्ट हिसाबै बे बरबारिनि होखारजानाय बर'फोरनि सायाव मा बिबुंथि होयो? दाख्लै जितु 13 मे थारिख खालि जितु गिलु बालु मोनसे
इलेक्शन जाबाय बेयाव गिलु बालु माने थारमाने सोंखारि जाथाव अमानबीय होनना बुंगोन जायखौ एफाबां बोथोर गाज्रियाव जुदि इलेक्शन खालामबाय बेनि सायाव जों सोरखारखौ थोंजोङै सोंखारियो गोख्रों रावजों आरो जों बुंबाय थादों खौसेथि बर' सुबुं आफादा इउपिपिआ जे 2006 जिथु फरेस्ट राइट एक्ट बेखौ इमप्लिमेन्ट खालामागौ माने आसामाव इमप्लिमेन्ट जायागौ माने बे सासेबो ट्राइबेल मानसिफोरखौ जाहाथे इलेक्शन खालामा जों बेखौसो फोरमायदों 2006 फरेस्ट राइट एक्ट मथे बेयाव थानाय जेब्ला थारमाने खिलन्जिया मानसिफोर दङ सिगांनिफ्रायनो बेसोरखौ रिहेबिलेट खालामनायनि उनावसो होखारनो हागोन होननानै जों बुंबाय थानायावबो जे बे जायगायाव जे इनाय भाबै जोंनि बेयाव थागिबि मानसिफोरखौ होखारदों बे रावाव बे खामानियाव जों सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारियो लोगोसे जों डिमान्ड खालामगोन बेयाव थाखानाय साफ्रोमबो ट्राइबेल सुबुंफोरा जाहाथे हाखौ बेयावनो होयो सरकार जों सरकारखौ बेखौ खावलायो जाहाथे बेनिफ्राय लोरसोर जायो आरो बिनि थाखायनो जों दाख्लै बुंलांदों जे बिजेपि सरकारा बुंबाय थादों गाहाय गिबि मन्थ्रिया जे ट्राइबेल मानसिनि गासिबो हाखा गुवाहाटिया ट्राइबेल मानसिखौ होखारनायनि खुनु बाथ्रा फैया दिनै खिन्थु खामानिजों बाथ्राजों एसे सोलायबाय थानाय नुदों गिबि मन्थ्रिनि माबाखौ बेखौ जों सोंखारिदों आरो जोङो इयुनावबो जों सोंखारिबाय थागोन आरो जों बुंबाय थागोन डिमान्ड होबाय थागोन बेयाव थानाय जेसांनाखि ट्राइबेलफोर दं मिसिं दं बर' दं अन्यान्य ट्राइबेलफोर दं बे जायगायावनो रिहेबिलेट खालामनांगौ बिसोरखौ जों बेखौसो डिमान्ड खालामो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिसोर सार दहाय फुंनिफ्राय आंनि सिगाङावबो बुंदों सोरनिबा सिगाङाव बुंदों जे जों थैना थांब्लाबो बे जायगाखौ हगारा माने बिसोरो सानदों मा जोंखौ गुबुन माबा बिलो जिंफोराव लांनानै दोनहैगोन नामा बे जायगायावथ' जोङो ओंखाम मोनजाया जों बेहायनो थाना देरनाय गुवाहाटियावनो जोंहा लाइट बिल जादों रेशन कार्ड जादों भटार लिस्ट जादों बिदि बायदिसिना बुंनानै बिथांमोना बुंदों जे जोंखौ लागै गावथारोबा गावथारथो सिथारोबा सिथारथो जों बेयावनो थैगोन बेनि सायाव नोंथाङा मा बुङो बाथ्राया जाहैबाय बेयाव थानाय सुबुंफ्रा दिनै 25-30 बोसोर जाबाय नङा होमबा आं जि जायगायाव रायजो जादों बेयाव 30 जाबाय आंनि गथ' गथाया बेयावनो 30 बोसोर जाबाय दिनै मेचियर जाबाय मेचियर जानायनि उनाव बेखौनो जों जोनोमनि जायगा होननानै जुदि गनायना लायोबा बेनिफ्राय थोंजोङै बोखारना लांबा इनाय खालामना जाया होमबा जों बेनिखायनो बुंबाय थादों बोखारनो नाङा बेयावनो साइडआव जि एसे हा दं बेखौ राननानै होनांगौ आरो बेयावनो दोननांगौ नङाबा बेनिफ्राय बोखांनानै गुबुन जायगायाव लाङोब्ला बिसोर मा मावना जाहैनो बेयाव गासैबो हंस्थापना बिसोरनाव जाखाबायमोन सोलिनो हानाय खायदा बायदाया बिसोरनाव जाखाबायमोन बेयाव खिन्थु गुबुन जायगायाव थांनानै बिसोर खुनु भुवा मोननाय नङा सोलिनो थाखाय गतिके सोलिनायनि मानायनि गासैबो थाग थिग जाखानायनि उनाव बे जायगाखौथ' रावबो नागारनो लुबैनाय नङा सिदा सिदि खोथा ओमफ्राय जोंनिफ्रायबो डिमान्ड थागोन बे जायगायावनो बिसोरखौ रिहेबिलेट खालामफिननांगौ होननानै जों सरकारनिसिम गोख्रों डिमान्ड खालामदों सार बिसोरो बुंदों मा जोंनो नोंथांमोना दिनै जेनेबा माइरं होफैबाय गाबोन दै होफैबाय साननैसोनि उनाव नोंथांमोना जेनेबा मैगं थाइगं होफैगोन बेजों जोङो खैदिन सोलिनो जोंनो बे साननैसोआव गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर बिना होनो हायो नामा ओरैहाय जिहेतु जोंना काउन्सिल मोनसे मोनबाय जोंना बर' कसारि वेलफेयार इन्टारिम बडि बै मोनसे खिन्थु थोजासे साफिसियेन्ट गभर्नमेन्टआ जोंनो फान्डिं होआखै काउन्सिलाव जों काउन्सिलखौ जुदि थोजासे फान्डिं थानोमोनब्ला जों नारसिनगौमोन थोजासे बिसोरखौ रिहेबिलेट जाजासिम बिसोरनो दाना पानिखौ बा रेसन पार्टिखौ होबाय थानांगौ होननानै आरो जों बेजों लोगोसे खावलायदों जोंहा बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला जिथु होबाय दिनै एसेबाबो होफैदों सोलिनो आन्था मोनसे अननाय थोजासे नङा अननायखौ होफैदों अननाय थारमाने सहमर्मिता देखायफैदों दा बिदिनो थारमाने जोंना आरो बिटिसि दं बिटिसियाबो होफैनांगौ जों बेखौ खावलायगोन आरो गभर्नमेन्टनि जेब्ला एजेन्सि दं जोंनि गोबां मानसिफोर दं मिनिस्टारफोर दं नङा होमबा बेफोर होफैनांगौ दिनै जों बेखौसो आसरित मोनदों थारमाने जोंना दिनै गोबां गिदिर गिदिर मिनिस्टार दं जोंनि आखायाव डक्टर रनज पेगु नङा होमबा ट्राइबेल एफेयार्स जिथु माबा दं बिनि आखायाव दं 2006 फरेस्ट राइटखौ बिथाङानो नडेल डिपार्टमेन्ट बिथाङानो बे आइनखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ दिनैसिम जायाखै खिन्थु 2006 दिनै 2022 जाबाय अथ' गोलाव बोसोर जाबाय आसामाव दाबो बे आइनखौ दिनैसिम इमप्लिमेन्ट खालामाखै बे इमप्लिमेन्ट खालामबा गासैबो हा हुआबो बासियो हाग्रा बंग्रायाबो बासियो ट्राइबेल मानसिफ्राबो रिहेबिलेट जायो खिन्थु बे आइनखौ मानो बाहायाखै बाहायनांगौ होननानै जों डिमान्ड खालामबाय थादों ओंखायनो दिनै बिथाङा फंसे खोथा बुङाखै बे दुखुनांथाव सासे सिनियर मिनिस्टार दं दिनै इउजि ब्रह्म सार बिथाङाबो दिनै जेबो बुङाखै जोंनि समस्तिनि भुबन पेगु एमएलए मोनसे समाव जेब्ला आमसाङाव इलेक्सन जादोंमोन बिथाङा खोब गाबदोंमोन दुखु फोरमायदों खिन्थु बिथाङा बिजेपि हाबनायनि उनाव जेबो खोथा बुङाखै दिनै बिजेपिआव हाबा मोदैया रानो नामा
जों बेहासो मोनसे कुइसन थारमाने गिदिर साबायखर सार एसे बे रायजोफोरखौ गोसो मोदोमै फैनानै हेल्प होनायनि थाखाय थेंक इउ गोजोन्थों